लोगोफोर जों केमाव मोनफैबाय नै केमाबो अबस्था गैया दा जों मुलि सारगोन नैबे टेंकि लाबोबाय ओमफ्राय इथिं दङ मुलि दा आङो बेखौ बागोन आरो आं नैखौ सोंदोंमोन माने बेसे लिटार दं होननानै मालिका 15 लिटार होनहरनायखाय आं माने बानो हागोन आं दे आं बेखौ बागोन ओमफ्राय नैथिं दङ मुलि इन्द्रफिल नैबेथिं कफा दङ मोननै इन्द्रफिलखौ कफा मोननै होगोन नैबे टेंकिनि थाखाय ओमफ्राय नैबे भिटामिनखौ नै भिटामिना मटराव सारगोन आरो जोङो नैबे भिटामिनखौ कपासे होगोन नैबे बे एम्फौनि बेखौ सपासे होगोन आरो बहुद एम्फौ जादों नालाय नैबेयो पपेसखौबो सारोमोन नैबे पपेसखौ सारला आङो नैबेखौ सारनोसै आं दिनै बहुद एम्फौ जादों ओमफ्राय माबाबाय आरो सारनोसै होननानै लाबाय नैबे कारेन्टआव सार्ज होयो बेखौ नैबे कारेन्टनि बेखौ आदाया बागोन मटरा ओइनो साइज जायाखै बारा मोजां आं माने सारलामोन आरोना आं सारफेराखैमोन मालाबाबो आं उन्दैनिफ्रायनो खनसेबो सारफेराखैमोन मालायनि सारनायखौसो नुदोंमोन एबार आंनो निजे सारनांबाय आरो उफाय गैया मालिकआ गैया नालाय न'आव बे थाबाथ' बेनो सारजोबखायोमोन आं जगारल' होनांगौमोन ओमफ्राय दा इयो गैया नालाय खेथिया बारा मोजां जायाखै बारा बुरजाबो मावाखै आं माने हाजिरा लाला सानबाय आरोना बेनि थाखायनो माने आं निजेनो मावनोसै बेखिनिखौ हागोन साननानै आं माने सारनो लाबाय आरो आंनि मुलि सारनायखौ नुखागोन दिनै आं मोखां दिन्थिबाय थाला ओरैनो बखिबायल' थानोसै फोथाराव फैनानै जि मोखाङानो अबस्था गैला गाज्रि जाजोब्बाय आरो आलुबो खोनाय दं आरो दाख्लि आं भिडिअ बानायनानै दोनदोंमोन बेजों लोगोसे आं बुजाबना होगोन आंनि आलु खोनायखौबो नायनो हागोन आंनि आलु खेथिखौबो भिडिअ लानानै दोनखादों लोगोसे होफागोन आङो आलु गायनायखौथ' नोंथांमोना नुखादों सिगांनि भिडिअ आं होदोंमोन आंनो आलु लाबोनाय निजे गायनाय आरो दा जावग्लिनायखौबो नुबावगोन आरो मुलि सारनायखौबो आरो लोगोसे आं बे मटरखौ खानाय समावबो भिडिअ लाबोफिनगोन बे समाव बिराद साइज जागोन आरो जायगाफोरा ओरैबायदि मोजां जागोन दा एखेबारे बारा मोजां जायाखै रानस' रुनस' बे खानाय समाव जि गोथां गोथां साइज जागोन ओरै मटरा गोथां आलुआ गोथां ओरै बेसर बिबार जि मोजां जाजोबगोन ना बे समाव आङो नोंथांमोननो भिडिअ बानायनो खोन्थागोन लोगोफोर नेनानै था बे समसिम दा आं आलु गायनाय आरो आलु खोनाय मटर मुलि सारनाय मटर जावखांनाय बेफोरखौनो नायसाबदो सारनोसै एबार मोखां खोन्थाबाय थाला एखेबारे लेथ्राथार टेंकि बानायखौल' नायबानो जाबाय सारनायखौ नुखागोन ओरैबाबो मोखाङा फोथाराव फैबाय थानानै एखेबारे बहुद लेथ्रा फोथारजों लोगोसे आंनि मुलि सारनायखौ नायदो आरो आलु जावग्लिनायफोरखौबो नायलांबाय थादो
जानायालाय मोजां जादों मटरा एखेबारे मोजां जायाखै आरोना आदाया मुलि सारगासिनो दं बेसर भिटामिन बेबायदि आं बिराद बुरजा जादों दिनै आलुखौसो माने बारा मोजां जानाय नङा बायदि मटर